बेरायगासिनो नै जोङो सिनेमा नायनो थाखाय नुलाबो नै लाइट गैया सिनेमासालियाव सिनेमाया जागासिनो अयथासार मानसि जाखाबाय लोगोफोरा जाबाय नै आब'निफ्रायनो लारजों नुजोब्बाय गारियावसो जिरायबाय जोङो रावखौबो नुवा खोमसिनि थाखायनो बेनिफ्राय नाहरसै सिनेमाखौहाय आरोना ओमफ्राय जिरायग्रा होआखै नालाय जोङो गारियावनो लाखाथारबाय आरोना बेनिफ्राय नुहुरखायो बेनिफ्राय नाहरबाय थानोसै रावखौबो नुवा आरोना नङाबा मेरला मानसिया खोमसिनि थाखायनो रावखौबो नुवा मैयाबो फैदों दिनैबो फैदों आरोना सिनेमा नायनो थाखाय दिनैबो फैबावबाय Yang kau buku jalan ada, kau mesti berapa kau? 그렇지.